सिगांबो खनसे खोन्थाखांबाय आंनि सोखाजानायनि सोमोन्दै बुंथिबाय ओमफ्राय दा बिथां बुंलांनाय बेजोंनो एखेयानो बुंनो थाङोब्ला जों सानैबो बेबायदिनो जादोंमोन जेब्ला थाजेनदोंमोन अब्ला सानसेयाव 9 बारसोल' खिदोंमोन आरो सानफायाव ओमफ्राय बेबायदिनो बे अबस्थाखौ नायोब्ला जों हस्पिटालाव उन्दुनांगौ गोनांमोन आरो खिन्थु इसोरा ओरैबायदि बोलो होदों आं बेबायदि अबस्थायाव थाङाखै ओमफ्राय उन्दुसोनाय अबस्थायावहाय थानाङाखै इसोरा बाख्नायजाथों ओमफ्राय आंनि उदैयाव ओरैबायदि सैनांनाय दंमोन सानाय सुनाय ओमफ्राय गेस्ट्रिक बियो गैयाब्लाबो आं सिगांनो बुंबाय 1991 सननिफ्रायनो दं बियो आंनि मोनदांनायाव बिनि सिगांबो जानो हागौ आं बेखौ एक्जेक्ट गोसोआव गैला खिन्थु आं बेखौ एसे गोसोआव दं ओमफ्राय बियो आं जेब्ला खेबथाम फास्टिं थादों बे समनिफ्रायनो आंनि उदैनिफ्राय बे प्रब्लेमा मोनसेबो गैया जादों माने आं ओरैबायदि आन्दाज मोन्दों माने जेन' आंनि उदैयावहाय जेबोआनो गैखायामोन बेबायदि ओमफ्राय बिनि उनाव मास मोननैसोनि उनाव आङो ओरैबायदि नैबेजोंहाय एसे पेन दंमोन बे आंनि आन्दाजावहाय किडनिनि एसे प्रब्लेम दंमोन नामा आं बिदि सानबाय थादोंमोन खिन्थु फास्टिंआ खननैसो संबाय अब्लाबो बे हामनानै फैयाखै खिन्थु थांनाय फास्टिंनिफ्राय हामगोन नामा आं आन्दाज लायाखै खिन्थु दासिमावहाय आंनि बे सानाया जेबो गैया सागाबाय आरो इसोरा बाख्नायजाथों दा आंनि प्रब्लेमा गोबां दं माखासे दंबावो माने बेफोरो बबे समावहाय इसोरा आंनि बे प्रब्लेमफोरखौ देहायाव थानाय प्रब्लेमफोरखौ बोखारनानै होगोन बे इसोरनि खोथा लासै लासै बोखारबोगासिनो दं दा बबे समाव फोजोबगोन इसोरनि इच्छा आं बेखौ दिनैनि बुंनांगौ